हेल' लोगोफोर अनलाइन दंना इउटुबावहाय अनलाइन दंबा फैदो इउटुबाव दसे रायलायसै। राजु बसुमतारी मर्निं आदा मर्निं खबरा मोजां दा? खबरफ्रा मोजां। माबोरै दं नोंसोरो लोगोफोर? हेल' लोगोफोर सोर दङ लाइभआव? मोजां बर्थमान आदसा मोजां दे मोजाङानो जानांगौ। राजु बसुमतारी अबेनिलाय गलाघाटनिसो नामाथाय? राजु बसुमतारी अबेनि नोङो? कमेन्ट खालाम सोर दङ? SM मिउजिक हाय ब्र हेल' ब्र खबरा मोजां दा? जेबो भिडिअ लाबोथ'नो हायिखाय ओरैनो लाइभआव फैनाय जाबाय दसे। बड' MK ब्लग गुड मर्निं बाय मर्निं आब'। कार्बि आलंनि आदसा कार्बि आलंनि ना? फुंनि ब्रेकफास्ट जाखांजोब्बाय दा गासिबो लोगोफोर? पेपे वाइटि आदसा अबावनि मोनलाय नों? आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आङो। नोंथाङालाय अबेनिथोमोन? मा जायगा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आङो माबा थिपकाय। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थिपकाइनि आं। मा आदसा आं वेस्ट बेंगलनिसो आदा आदसा बेनि अनाराबो वेस्ट बेंगलनिनोमोन माने आं बेनिखौ लादोंमोन ना चेनेलखौ। राजु बसुमतारी फ्रेन्ड खालामहरद' दे। खालामलायबानो जाबाय लोगोफोर सानसेयावनो बेक खालामलायबा खमायफिनलै। सानसेयावनो बेक साबसक्राइब खालामलायनाङा खमायफिनो बिदिब्ला। भिडिअ नायनानै साबसक्राइब खालाम ओमफ्राय कमेन्टआव साबसक्राइब लिरहरनो नाङा रावबो। बिदिबा मोनथियो आरो ना खालामलायदों होननानै।
थांजोब्बाय नामा लोगोफ्रालाय गासिबो? रावबो गैला माथो लाइभआवलाय थांजोब्बाय। फैफिनदो लोगोफोर लाइभआव सोर सोर थांखो सोर सोर दङ? सोर सोर दङ लाइभआव लोगोफोर? रावबो गैला।